रोनी बाबा, चलो जल्दी करो। नहीं। अरे रोनी बाबा, जिद क्यों करता है? जल्दी आओ, मम्मी देखेगी तो मारेगी। नहीं, मैं नहीं नहाऊंगा। अरे बाबा, अच्छा बच्चा है ना तू। अरे पुजारी आ गया है, जल्दी से हवन करना है, यज्ञ करना है, पूजा करना है। अरे मम्मी ने बोला है जल्दी जल्दी करने के लिए, मम्मी मारेगी। मैं मारूंगा। अरे रोनी बाबा नहीं मारता, चलो आओ आओ। नहीं जाना। अरे जिद मत करो, 12 बजे से पहले पूजा खत्म होना है, पूजा करना है, नहीं तो पुजारी पूजा नहीं करेगा। अरे मम्मी गुस्सा हो जाएगी। चलो, कल मारा था ना मम्मी ने, तुम्हें याद नहीं है? आज भी मारेगा। चलो। मैं मारूंगी। अरे बच्चा, मारते रहना बाद में, अभी जल्दी चलो नहाने, नहीं तो मैं अभी मैम साहब को बुलाऊंगी। नहीं बुलाऊं। अगर नहीं बुलाना है तो जल्दी आओ मेरे साथ बाथरूम में, नहाना है, गर्म पानी भी है। चलो चलो चलो। ओ ले लोनी बाबा, हमारा अच्छा बच्चा है। चलो आओ आओ। 많이 누기래나고 비래. fuza 투자 비프랑은 지부 밀기야래. 하야랑 비프고 fu지 비타는 앙상 지야래 비프로. 마 빌레 누기래는고 누기래지 쿠르나고 배. 누기래스는 쿠른 바지야나 마. 마 빌레 이시라 마 누기네 쿠르나이나 마. 타르반이 누기야바 누기알스는 쿠른 바나야나 마. 바루루 더이 마 누기네고 누기랑 탄다프로. 우리는 바두니 बुस्थु खावनो गोनां बाथ्रामोन। साला सुदिमनि न'खौ फालें सियारफोरखौ खावनानै लाबोनायनि बाथ्रामोन। बेयाव साला फुजा जानायनि थाखाय थांनोनो हायासै। दा हरावबा आरो मा जायो? सानावनो थांना लायनो नागिरदोंमोन। साला सानाव माने हराव थांबा आरो सिखाव बायदिसो मोनगोन ना मायथाय, बुलाबायबा। बेखौबो गिनाय मोनदों आं। सानावनो थांनो नागिरदोंमोन, दिनै आरो बे मायबा फुजा जानो हाबायना बालनि। खामानिफ्रानो साक्सेस जानो नागिरा। हनै रितुआ लिंहरबायानो, आं जा दुगैनोनो हायाखै। दुगैलालै आं दुगै। फुजाबो होदों, मा खालायनो दा? थै, आं बेफोरखौ फोथायखाया। था दुगै आं। औ र' थांगौ नै जाबाय। हल्लानि मायबा जागोन दे, दुगैयालानोसो थांसै आं। दुगैदों होननानै बुंगोन आं। मा जानोखाय, मा पाप नांनोखाय? आंनि फुजा नंखायाना बिसोरो। बिसोरानोसो फुजा, आंलाय बिसोरनिलाय मा जायो? आं ओरैनो थाफाग्रासो। जेबो पाप नाङा, बेबायदिनो जहैनोसै आं, जेबो जाया। अब पूजा संपूर्ण हुआ। अब आप लोगों को पूजा संपूर्ण हुआ। धन्यवाद पुजारी जी, आपके बिना ये पूजा संपूर्ण नहीं होता। अब तो हमारा घर खुशियों से भर जाएगा ना, सब कुछ ठीक हो जाएगा ना पुजारी जी? धैर्य रखना पड़ेगा, सब कुछ धीरे धीरे ठीक हो जाएगा। ऊपर वाला सब कुछ ठीक कर देगा। हुई बाजुबें जिराय आन्थु खेरायजोब्बाय, आथिं साथिं साजोब्बाय। मा लेक्सार मारनायानो जोबला दाबो। अब तो उठ सकते हैं। हाँ, मैंने आप लोग को बोला पूजा संपूर्ण हुआ, अब आप लोग खड़े हो सकते हो। मेंचुबें। पुजारी जी, मेरा बेटा ना कुछ बात सुनता नहीं है, बहुत ही जिद्दी है, क्या करूं? चिंता मत करो पुत्री, मेरे पास सबका इलाज है। जी पुजारी जी, बस मेरा घर अच्छे से चले, मेरा घर परिवार सब खुश मंगल हो, और मेरा ये बेटा जो बात सुने मेरी। हाँ, सब हो जाएगा बेटी, सब हो जाएगा। नै गथ', मोजाङै खोनासंना लाखा। सोमलाजों थांब्ला नों न'खौ बरखा, मिथिबाय? नों जुदि सोमलाजों थाङो, न'जों जेबो सोमोन्दो लाखिनो मोना नोङो। आयै, नोंसोर मानो बेबायदि बुङो? गावबा गावनिखौल' सिनायथारो। गावसोराबा गोसथोयै हाबा जादों, आंखौबा गोसथोनायजों हाबा जानो होआ। बेनिखायनोथ' बुंदों, गावबा गावा मोनथिनायखायनोथ' बुंदों गोसथोनायजों हाबा जानाङा होननानै। सोमलाया एसेबांथ' गाज्रि ना, बयबो खालि सोमलाजों हाबा जानाङा होननाल' बुंदों। माथो गाज्रि नुयो नोंसोरलाय? संसारावसो जानो नांगौ, बेखौनो एसेबां बादा होबाय थायोना नोंसोरो। नोंसोरनि बादा होनाया आंनियाव सुनिग्रहसो नांसिगोन बायदि मोनबाय आङो। मा सुनिग्रह? सोमलायानो सुनिग्रहखा। आं हले बुंखादों दे गथ', नोम्फायाबो बुंखादों, खिन्थु सोमलाजों थांब्ला न'आव फैनो मोनखाया नोङो, न' गारना थांखानांगोन नोङो, न'आव आथिं गानो मोनखाया नोङो। मा आथिं गानो मोना? नोंसिनिल' न' नामा? आंनिबो न' बियो। आं मा थैनांगौ नामा? थैनांगौ दा? मा थैनांगौ बेलाय? मोजां मोनबानो थैनांगौ नामा? मोजां मोनैखौ मोनाबानो थैयो सोरबा? मोजां मोनैखौ मोनाबानो थैयो? आं गाभारासो थैयो।
सानख'नो हायिफोरासो थैयो मिथिबाय मोजां मोननायाव हो मेरला सेंग्रा सिख्ला दोङो मोजां मोननायखौसो नांगौ मोजां मोननायखौसो नांगौ देनाय नों माबायदि थाङा नोङो सोमलाखौ माबायदि गारा नायनाय नोङो सोमलाखौ गार माबार आरो नायनो फैनायजों हाबा जाना थांदो माबार बेबायदि फेजार खालामबाय थादों ओमफ्राय गोसथोनाय सोमला लासिं सिंनो गामिनि सेंग्राखौ गोसथोनानै बेयाव आंहासो जेरावबो लासिं सिं बयबो बुंगोन बेयाव सोमलाखौ गोसथि होननानै नोंसोर जेबो मिथिया दे गोसथोनायनि बागै गावबागाव गोसथोनानै हाबा जादों दा फिसाजोखौबा हले हाबा जानो होआ नोंसोरनि खुसियाव था आंखौ दुखुआव दोननानै देलाय मोजांखौसो बुंदों जोङो मोनफिना मोजांखौसो बुंदों उल्था बाथ्रा सानना लानाङा नोङो नोंनि मोजांखौ साननानैसो बुंदों सोमलाया मोजां नंखाया आरो नोमफाया सोमलाखौ इसेबो नायनो हाखाया बिनि आखल आखुफोरखौनो सैखाया नोमफाया आरो नोंखौ दा सोमलानो हरगोन नामा नोंसा नोमफाया हो उन्दैनिफ्राय बेफोरनि थाखायनो फेदेरबाय फोलावबाय फरायहोबाय बेखौ नुनो थाखायनो हो बाथ्राफोरखौ मोजाङै साननाय हय बुं मिथिबायना मोजाङै साननानै ला बाथ्राफोरखौ मोजाङै सान मावा दाङा बेखार बिफानि सायाव जाग्राखौ मोजां मोनबा मोनना लानानै बेयाव सेंग्राखौ नागिरना मोनासै खोमा बियो दुनियायाव बासन्तिनि फिसाज्लाखौसो मोनबावदों बियो बे रांखिनि बासन्तिनि फिसाज्लाखौ उन्दैनिफ्राय अनसि मायबा जासि फेदेरबाय फोलावबाय फरायहोबाय थाखा खेदायहोबाय दा थाङै बे बेखार हौवाजोंसो थांनो नागिरदों हो बेनि थाखायसो नोंखौ फेदेरबाय फोलावबाय नामा जोङो बेखारबाबो जेबो नङा आखला मोजां जाबा मालाय लासैनो खामानि मावलांगोन होनना माबा मोनसे साननाय थायो बे सोमलायालाय नोंखौ मा मावना जाहोनो मानसिखौ नायबानो मिथिखायो मालायनि सायाव जाग्राल' होननानै जेबो मावनानै जाहोनो हानाय नङा हिनजावखौ होननानै मेगन गेवा नामा नोंना दाबो मेगन गेवा गथ' गोरलैफोरबायदिनो जाबाय एसेबां बाथ्रा खोनासंहो नाङा गोसो गैला आङो खर' गाज्रि जाजोब्बाय आंना मोजां मोननायखौ मोनाबो थैगोन बिसोरनि मोजां मोननाय साननैसोल' बेफोरो मोजां मोननायनि मायाफोरा हाबा जाखांनायनि उनावसो मायाफोरखौ नुगोन मोजाङै उनावसो बुजिगोन एबारना माइरङानो माइ गोजाथार परिमल माइरं हरनाया सरकारनिया सायनांगोन मोजाङै माबोरैबा माइ गोजा सायाबो जायानो थेवबो माइ गोजाबाबो बेसे खामानि फैदों सरकारा होआमोनब्ला जोंफोरबायदि गैजा रोङिया माखौ जागौमोन दे खम दामावनो मोन्दों जि नङाबा मोननायानो थाङा बेखौनो जि मोननानै उदै बुंनानै दङ जोंफोरबायदि गैजा रोङि मानसिया सरकाराबो मोजां खामानि मावदों जोंफोर गैजा रोङिफोरनि थाखाय जेबो मदद मोनाबाबो माइरंखौथ' मोन्दोंना जोंफोरबायदि मानसिफोरनि थाखाय बेनो गोबां आरो माइरं बायना जानाया बेसे गिदिर बाथ्रा बेसे फैसा थांखायो माइरं बायबोला बायग्राफोरासो मिथियो र' खामफ्लाय लाना फैनि जनानै सायनोसै माबायदि गथ' साला बुंबाबो बाथ्रा खोनासङा मा जाखो सोर बाथ्रा खोनासङाखै सोर जानो देलाया मा जाखो नों थांदोंमोन देलाय मोननायाव आंबो थांनो होनना थांनोनो सम मोनाखै र' मा बुंदोंनो मा जानो आं एसेबां बुंबाय सोमलाजों हाबा जानाङा गामियाव हाबा जानाङा होननानै गोसथोनाय नायनो फैदों एसेबां मोजां साख्रि मावनो हौवाजों थां होननानै गैया खोनासङा गारनो हायानो मालाय मोजां मोनदों नालाय अबावथ' गारनो हानो आरो बयबोथ' बेनो र' सिगां मोजां मोननायखौसो सानो उनावसो मोजां मोननाया गैया जायो साननैसोनि उनाव हाबा जानायनि उनाव मा बुंखो देलायालाय हाबा जाथारानो गैया जाथारानो सोमलाखौनो गारनो हायानो मालाय थांथारगोननो सोमलाजोंनो मा बुंदों आङो गैया खोनासङा मालाय न'निफोराबो हरा खोमा माथो सोमला लोङाबो लाङानो आरो देलाय लोङाबो हरा खोमा माथो मादैया गैया अबाव हरनो नोम्मादैदो माबादो सैयानो सोमलाखौ नायनोनो हाया दा मोजांबो मोनफ्लांबाय बेबायदि गारनोबो हायाना आरो दा बेनोथ' जाबाय आरो आंबो देलायखौ लोगो मोनाखै र' फैथाराखैबो बियो बुंगोन होननानै फैयाखै बियो माबा माबि बुंगोन होननानैनो थांनांगोन र' आंनो थां दाहाय दसे थांनानै फै नोंनि बाथ्राफोरखौ खोनासंनोबो हानाय औ पंडित जी आपके पास ऐसा कोई उपाय नहीं है जिससे मेरे पति मेरे पास आ जाए उपाय है आपको धैर्य रखना पड़ेगा और कितना धैर्य रखे पुजारी जी धैर्य रखते रखते मेरी सौतन ने मेरे पति को मुझसे छीन के लेके गया सब समय का खेल है पुत्री सब कुछ ठीक हो जाएगा आज पूजा किया ना धीरे धीरे सब कुछ ठीक हो जाएगा समय तो मेरे साथ नहीं है पंडित जी यही तो प्रॉब्लम है सब कुछ ठीक हो जाएगा ऐसे ही महीने में
रोज एक एक दिन, महीने में एक दिन पूजा किया करो। तुम्हारे पति जो है वापस आ जाएंगे खुद ब खुद। जी पंडित जी, हम महीने में एक दिन जरूर रखेंगे पूजा। और हो सके तो घर में रोज दिया जलाओ। सब कुछ ऊपर वाले के हाथ में होते हैं। सच से दिल से पूजा करो, जरूर मन्नतें पूरी होंगे। जी पंडित जी।